Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय। लोखि फुजानि जोङो नायगाव होननायावहाय मेला नायनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै। ओमफ्राय जोङो ओंखारबाय रेडि जाबाय आरोना। ओमफ्राय नायगाव मा खेला होदोंथाय थांबासो मोनथिगोन आरोना। बिदिबा लोगोफोर आंजों थफाबाय था। आं दा हानायखिनिखौ भिडिअ खालायगोन आरोना, नोंथांमोननो देखायनो सेस्था खालायगोन। आङो ओंखारखांबाय आरोना। आरो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनदां आरोना। आङो बिदिनो सम सम सुरिदार गानो। बिदिबा नायलांबाय था लोगोफोर। जोङो नै मेलायाव सफैबाय। भिडिअखौ लाबोनो हायासै लामायाव फैनायाव आरोना। गारियाव गाखोबायना उसुबिदा, ओमफ्राय दासो सफैबाय आरोना नै मेलाया। वाव! नै आं लोगो मोनदों सासे मिस्थि पान जालांसिनो बियो। खन्दन दा जाहैदो दे मेथाइखौ। नै मेथाइ बायना हरबाय आङो बेनो, लोगोनि फिसाला। मेथाइ हरासै नोङो? नालाय दाउदैसो बिनानै लांबाय बिसोरो, खारलांबावबाय दाउदै लानानै। बिनानावफोर गेटआ आरोना, बेजों हाबलांनांगौ। लामाया ओरैबो। मन्दिरा नै खुलुमखांबाय आरोना जोङो। खुलुमनानै ओंखारफिनबाय, नै बैथिं थांफिनसै एबार। मानसिया बैराथि मोसानाय नायनो नागिरदों, बैराथि मोसानाय। A few moments later.
खेला गेलेनि एसे आरोना मोनथामावबो हमजोबजागोन ना जाया हमजायोब्रा हमलाय सिन्थारिथ' आरो हाय बिदि होननाङा थैयावल' खायसिना गिनुखा एला उथिब दे 사가나 돼? 여기 사나니시나요? 바이나나 공부 뭐네 비지 그 마피아리나 나 보았지 मोनबाय मोमो जानोसै नै लोगोफोर मोमो जानानै थांसै जा बिहिर जाबाय मेलाया बारा गोबाव थाला आरो मा जाबावनो हा 사무산도 오고 싶다. 왜 잠만 돌아가고 그래 성민아 này ạ mấy lần nào hết lần nào không mình bây giờ thế nào anh trả hả? Thế à? 동자 à, sao đúng ạ? Sao có đâu ạ? momo bula dongdang Hả? momo bula dong to Xa lần đầu mình xa hè này kia này cũng phải Sampai na bray sa hayan ng giyan na. Nay, ito
दखानदारा गाखोदावनानै गैलाय सिनायखायो जानांगौ आरोना बिथांलाय सावमिन जाबा जाबाय आरोना एथ' दामनि मबाइल बायबाथाय सेस जों गैयि मानसि नालाय एसे बुरजाबाबो दामि होनो आरोना मात्र 50,000 मबाइलखौनो दाम गोसा होनोना जों फैसा गैजा रोङा नालाय ओंखायनो दाम गोसा होनोना खिन्थु फैसा मेरला गोनांनो आरोना बेफोर फैसाया जेबो नङा आरोना जोंनि थाखायबा जोबोर बुरजा आरोना बे फैसाया जोङो आरो मोनसे दखानाव हाबबावबाय नै बेयावहाय साहा मोनोनो साहा लोंलांसै थांसै आरो बै मोनसे दखानावहाय साहा गैयामोन साहाखौथ' जा लोंखायोना आङो गाइखेर साहा होनबाथाय बावनाय मोनखायो साहा मोनलोङाबा ओंखायनो साहा लोंनानै थांसै नै बिसिनाव हाबबावबाय हर जाथारबाय नै लोगोफोर जोङो थांनोसै आरोना मनासे मोनखाबाय प्राइसखौनो मनासे ओरै फै गय लायदो नालाय गय जानो जोब्बाय गयखौनो होआ बे ओरैबायदि सेबथा मानसियानो थांदो गय लायदो बोरमा खेला गेलेनानै साफा सिनायनो गैला माथो ना जोंना लोगो मोनबाय आरोना मिस्टि पान रानना जानोसै सानजों खोमसि जाबायहाय नुलाहाय ना ओरै फै ओरै मोखाय जा हाय होनदो हाय नै जामुया मोसानाय माबाय थांसै नोङो मा मोनखो माबा मोनलाजोब्बाय बिहा गेलेना मोननाय ना मोननैल' ओमफ्राय थांसै ना ओमफ्राय नै जों मिस्टि पान जानोसै आरोना रानबाय दे मोनसेखौ होननानै औ राननानै जाबाय आरोना ओमफ्राय थांसै दे बाय बाय थांदो बाय लोगोफोर आरो जोंखौ साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब ओमफ्राय औ शेयारबो खालामना हो लाइकबो बानायना हो दा थांसै ना दिनै आरो फांगल माबाबो गैया आरो मालाबा लोगो मोनफिनलायगोन आरोबाव औ मेलायाव लोगो मोनबाय दे होमबा थाथ' होमबा लोगोफोर जोङो न'आव सफैबाय आरोना मेलानिफ्राय ओमफ्राय जोङो गेलेनानै मा प्राइज मोनबोखो नायदो आरोना नोंथांमोननो देखायनि आरोना मोनबोनायालाय जोङो एसे बुरजायै मोनबोदों आरोना बिदिबा नायलांबाय था आरोना आं देखायनि प्राइजखौ लोगोफोर बेयो ना सिंगि नैलाय ना सिंगि लखब फैबाय आरो थैजानो गिबाय थैखो ना माखो दायोलाय बे ना सिंगि ओमफ्राय नै ना गिदिरबो मोनबोदों जोङो ना गिदिर ओमफ्राय साफुनाबो माबा थाव गुबैयाबो मोनथाम जा बुरजा मोनबोदों आरोना जोङो प्राइजखौ ओमफ्राय नैबे साफुन गोजा आरोना ओमफ्राय नै थाव ओमफ्राय थावा मोनथाम ओमफ्राय थोरसि मानजिग्रा साफुन बे बिम ओमफ्राय नैलाय बेयो मेगि आरोना गाम फुङाव एवनानै जानोसै बेफोरसिनखायनो मोनबोला जोब्बाय बे मेथाइ थफ्ला आरोना मेथाइ बेबो मेथाइ ओमफ्राय बे खादाबो मोनदों ओमफ्राय बे जगाबो मोनबोनायमोन आरोना बिदिबा लोगोफोरा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय गुड नाइट